गुमै आं बिब' लिंखानोसै नामा? आंनि फिसाजोखौ सोर बिलाय बिदि हेमत खालामनाया? आइ सना, नों बिसोरखौ सिनायना सिनायामोन? आरो जाय मानसिया नोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामदों बे मानसिखौ आंनिसिम लिंबोथार आइ। आं बिनो बान्था होगोन आइ। नोंखौ बासायग्रा मानसिखौ नों सिनायगोन ना सिनायामोन आइ? सिनायै। सिगाङाव जवाहरलाल नवोदया बिद्यालयआव फरायोमोनबा बियो थाखो 11आव फरायोमोन। आं 9 थाखोआव फरायोमोन। मुङा मिजिं आयै। क्लासाव जोबोद गोरोंमोन। बेल' नङा, गेलेनायावबो। जायखिजाया आइ, नों बेखौ जोंनिसिम लिंबोथारनांगोन। आं बेजों सिनायथि लानो लुबैदों। नोंखौ लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं, जोबोद गोजोनदों। I love you मिजिं, I love you। र' ओइ गारिया लाखिथ'। नोंथाङा बहा थांनो नागिरदों? आं फ्लाड कन्ट्रलाव 50 लाखनि टेन्डार हैनो थांनो नागिरदों। खोनानो मोनदों आङो बुथुं होननाया टेन्डारखौ ब्लक खालामदों। बुथुं जोंबो थांफानो, नोंजों लोगो लागोन। बाब खम नङालै बिसिनि टिमा, बिराद गोराथार। बिसोर गावथारनाय फुथारनायखौल' मिथिगौ। जोंबो टिम फिसानि मानसि नङालै। टेन्डारा नोंनि जागोन। 10% होनो राजिथ'। औ जागोन दे जागोन। गाखो। माबार। ओइ, बे बक्सआव रावबो टेन्डार सोनो हायैनि नोजोर हो, अके? जागोन दे। जिराय। बे टेन्डार फाइला हरनाय। जागोन सार। नोंथाङा आंजों जेब्ला मोजां सोमोन्दो लागोन अब्ला जेबो गिनांगौ गैया। नोंथाङा गिदिर खामानिखौ जोंनो होदो, पार्सेन्टेज लादो। आजिखालिनि गोजौ लेभेलनि मन्थ्रि MLA फ्रानो बिदिनोब्ला। जागोन नोंथां, दिनैनि टेन्डाराल' मोजाङै मोजां जानानै थांबानो जाबाय। जोंना टेन्डारा थिगैनो दं। औ दे। ओइ होनो मोना। ओंखारलां। होनो मोना नोंलै। ओइ मा खेल नोंसोरलाय? बे टेन्डारा जोंनिखा, जेबो सिन्था गैया। ओइ मा नांगौ? ओंखारलां। ओइ नों बुंनो थाबाय था, हट टेन्डार पेपारा। ओइ मा? ओइ नोंसोर नोम्बौ माने नोम्फानि बिफा। बुथुं ओंखारबो नोङो।
बाहेराव मा दावराव दावसि जाखो थनाय थनाय ओइ बुथुं ओंखारबाय नोङो बे टेन्डारा जोंनि जानांगौ नङाब्ला थ' सिङाव थ' जिराय अफिसार खामानिया अरुणनि मुङाव जानांगौ जागोन दे नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन आं अरुणनि मुङैनो खामानिखौ होसिगोन गुड बाय बाय ओइ बोराय बे लामाजों मानो फैदों नोंलाय आरो बहा थांनो आं बिबायारि फिसाबो आं बिबायनानै आंनि सोलेराव बासा लानाय जिउखौ फोथांनानै दोनो आं मा नोंसोर आंनि जिउनि जारिमिनखौ मिथिनो लुबैदों नोंनि जिउनि जारिमिन औ आंनि जिउनि जारिमिन खोनासंनानै लानाया गाहाम नोंसोर आंहाबो सानसे न'खर दङमोन आंहा आंनि आंगोनि अनजालि बिसि 40 बोसोर आरो 32 बोसोरनि सानै अनजालि फिसाला दङमोन आरोबाव 25 बोसोरनि बिलाइ हरनाय सासे अनजालि फिसाजो दङमोन आंनि फिसाला दुइसिना बर'नि रायजो बिनायाव पुलिसनि आखायाव जिउ गारनांबाय आंनि बिसि अनजालिया फिसानि दुखुआव गाबै गाबै बेमार जानानै थैलांबाय नों अन्नानै नोंनि जिउनि जारिमिनखौ गासिबो फोरमायलांनो हागोन ना हागोन बेनि उनाव आंनि फिसाजो बिलाइ हरनायाबो बर'नि गावजों गाव एना एनियाव फिसाय गथा जालांबाय आरो बेल' नङा गोबां जारिमिन दंबावो बेनिफ्राय आंनि फिसाजोआ रान्दि जालांनायनि दुखुजों गोदोनायाव दुरुं आलायनानै थैलांबाय बेनि उनाव आंनि देरसिन फिसाला समाज सिबियारिया मास्टार मावग्राखौ सोरबा गावथारो बे बुथारजानायनि मुङा मामोन नङा आं नोंसोरनो गासिबो खोथाखौ खोन्थाजोबनो हानाय नङा आं थांनोसै रथ' आबौ नों नैबे 1000 रांखौ लांदो आरो नोंनि गासिबो जिउ जारिमिनखौ खोन्थालांदो रां नोंसोर आंनो रां होदों आंनो आं बिबायारि जानो हागौ नाथाय नोंसोर बायदि गोसोम मुखा गाननायनिफ्राय आंनो नांगौनि जेबो गोनांथि गैया साला बिबायारिथारानो दा जों नांगौबा दिगदार दं नोङो थां सुवाद ओंखारला बुगदाव बिदि हामा बिनि गोसोआवबो जोंनि गोसोआव खामग्लिनाय बायदि दुखु दङ इसोरनि महिमाखौ रावबो मिथिया सोर माब्ला बबे समाव मा जागोन साला बारा थिग नङा नामा बे बोरायालाय थगायलांसै ना माखासे बेफोरखौ बारा संखिनो नाङा बैनाय लामा थाबायनायाव हाखर हाला दैमा दैसा बारलांनांगौबो जानो हागौ हाग्रायाव मै शिकार खालामनायाव मैनि अनगा गुबुन जुनारबो स्टार्ट नांनो हागौ बेनिखायनो गोसोखौ बारा लोरबां खालामनाया थिग नङा जोंनि लामा हान्थिनांगौआ दाबो जेबो जायाखै बाह
गुमै नों माथो आंनिख्रुइ जेरावबो गोजौसिनाव रोंसिनबायलाय गोसो गैयामोन जानांबाय नै सोरबा फैगौ ओइ सैथोनि फिसा गारिनिफ्राय ओंखार होनदों नोंथांमोना सोर जाखो सोरखौ मान नांगौ नोंलाय आं नोंसोरखौ खुलुमो आंनि खावलायनाय अन्नानै जोंखौ बिनिफ्राय हगार हरदो नों माला फैलावजों जुलि जाया नों कि मिथिगौ बेहा मा पाप दं आं जेबो मिथिया आइ आफाया जायजों हरदों आं बेजोंनो थांदों अन्नानै आंखौ अन्नानै बिनि दायखौ निमाहा खालामदो पुलसि नों दिनैनो दानो नोंनि फिसाइनिफ्राय जेला साखादो नों रान्दि जानांगौ मा आं रान्दि जानांगौ औ नों रान्दि जानांगौ नोंनि फिसाया गोबां मानसियाव गोसो बोना जिनारि खालामदों बिनि गेजेराव आंनि बिनानावा सासे जाय आंनि बिनानावा दुखु आरो दिखारजों मुलि लोंना थैनो गोनां जादों आं गोदो जा गोरोन्थि मावफ्रांबाय आं दा बिदि नंला आंखौ निमाहा होदो ओइ मानसिनाव गोसो होनानै खामानि मावनाया माब्लाबा निमाहा होनांगौ गोरोन्थियाव गोग्लैया नोंसोर बायदि मानसिया दुनियाखौ रांजों बुथलायनो नागिरदों नङा होमबा दहाय अन्नानै नांगौबा नोंसोर बिसोरखौ जि दं सना रुफा लाखिजोब अन्नानै आंनि फिसायखौ रैखा खालामदो साला जिनाहारि खालामग्रा फैलाव बुगदाव नों गोरोन्थि मावबाय बे आंनि बिनानावखौ जुलि खालामनो थगायनानै जिनाहारि खालामदों बे गोरोन्थिया आंनि नङा गुमै बे गोरोन्थिया बिनिनो फिननाय आंनि फिसायखौ गावथारबाय आंखौबो गावथार नोंसोर पापिफोर ओइ बिथि आबार ओंखारलां नङाब्ला नोंखौबो जाबसिननाय जासिगोन मोनथिगौ आंबो नोंनि नोंबायाबो थिग बे बिजाव थाइगेर बायदि मानसिमोन जायनि थाखाय बिबाय खानोबो सुलु मोनलायदों बुगदाव गोथैखौ माबार आनज्रायना दोनै दिनखौ हाय खुगा ओंखारलां माबार नङाब्ला नों देहा मोदोम दसे मोजां थानाय नङा ओंखारलां माबार नङाब्ला नै होनसै नों पुलिसखौ रान्दि खालामनाया थिग जायाखिसै मानो मानोना बाव पुलिसआ जेबो दाय गैया आं बेनि इयुनखौ सानसे नायनांसिगोन बिदिब्ला नों आंखौ एसे इंगित होनांगौमोन ना जा जायो जाबाय मिथिगौ आंबो फैलाव मानसि मोजां नङा